गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय दिनै एचएसनि रिजाल्ट फोसावदों बेयाव आं 74% लानानै पास जानो हादों थांनाय 2021 मायथाइयाव आङो मेट्रिकखौ पास जादोंमोन मेट्रिक पास जानायाव आंखौ गोबां सुबुंफोरानो हेफाजाब खालामदों गिबियैनो आं मुंख'नो सानदों आसामनि केबिनेट मन्त्रि सार इउजि ब्रह्म आरो बिनि लोगोसे आङो साबायखर बावनो सानबावदों सार राकेश ब्रह्म सार बिदिनो लोगोसे गोबां मानसिफोरानो आंखौ मदद होदों बिथां इउजि ब्रह्म सारनि मदद होनायाव आङो इउएन एकाडेमि क'क्राझाराव फरायनो चान्स मोनदों लोगोसेनो जोंनि निकासि आनसलिकनि एबसुनि आदा सारमोन बिथांमोनाबो आंनि फरायनायाव गोबां हेफाजाब होदों लोगोसेनो इउएन एकाडेमि क'क्राझारनि गोरायुं सार कृष्ण गपाल बिथाङाबो गोबां हेफाजाब होदों जेब्ला आंना फाइनान्सियेल इसु जादोंमोन फर्म फिलआप बानायनायफोराव अब्ला बिथांजों दान्दिसे सम रायज्लायहैबानो बिथाङा एडमिसनफोरखौ फ्रियावनो खालामना होयोमोन बिनि उनाव आंनिनो बिबथै जगदीश रामचारि सारखौनो होनजागोन मानो होनबा बिथाङाबो सासे दा फोरोंगिरि बिथाङाबो गोबां हेफाजाब होदों आंनि फरायनायाव आंखौ क'क्राझार दोनहैनाय लांनाय लाबोनाय खबर लानाय बेफोरावबो बिथाङाबो गोबां मदद होदों लोगोसेनो आंनि फोरोंगिरि सार मिसमोनखौबो आङो साबायखर बावगोन मानो होनबा बिथांमोनाबो आंनि फरायनायाव गोबां मदद होबोदों आरोना रावबो मदद होयि बिदि बुंनो हाया गासिबो मदद होबोदों जेब्ला आं मेट्रिक पास जादोंमोन गोबां मानसिफोरानो आंनाव अनसुंथाइबो होदोंमोन आंखौ मदद होगिरि बिथांमोननि मुंखौ मख'जोबनो हानाय नङा मानोना गोबां मानसियानो आंखौ हेफाजाब बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय केबिन क्रू ग्राउन्ड स्टाफ कार्गो एक्जिकिउटिभ एयारपर्ट रिटेल इउटिलिटी एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 20 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय एभिएशन दावबायग्रा थावनि टुरिजम आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा